जोबोर साहस गोनां धैर्य गोनां सासे बर' सिख्ला बिनि भिडिअफोरा जोबोर मोजां जायो। কিসে আছে নু? রামায়ণ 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 দেখি আছো ৰামায়ণখন পিছপিনে মই। আরে চলে ভাই इसोराबो बिदि नायो बुहुत लासिं सिं खोथा दे बुहुत लासिं सिं खोथा आरो लोगोसेयैनो बे नायाबालाय बोरै मिथिनो भाइरेल जानायनि खोथाखौ। तो खुलुमबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलिनि आरो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय। तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों। तो सोरबाया बुङो सैमाफोरनि CM, सोरबाया बुङो टयलेट टाइगार, सोरबाया बुङो गुबुन गुबुन खालाय जुलि जानो गोनां मानसि बेफोरबायदि गोबांनो बुंदों ससियेल मिडियानि गेजेराव। तो जेखियानो जाया मानो आंनिथिंजायनिफ्राय माने नैबे भिडिअखौ लागोन आरोना बेबायदिनो पाब्लिकनि सिगाङाव दिन्थिबाय थादों आरोना। कुछ भी तो बिथांनि मुंखौ जोङो सर्टै बुंनो थाङोब्ला ना गड अफ बड'लेण्ड। भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड। माने बिथाङा दिन्थिनो नागिरो जे एबा बिथाङा फोरमायनो नागिरो जे पाब्लिकफोरनि गेजेराव गाव नङाबानो जाला बर' हारिया गावनि थाखायनो थांनानै दङ बेफोरबायदि दिन्थिबाय थानो नागिरदों। तो बिदिब्ला जों जागायलांदिनि दे होमब्ला जों मिथिग्रोनि पाब्लिकफ्रा बड'लेण्ड टाइगारखौ मा होननानै मिथियो। दे खोन्थालाय सार खोन्थालाय देलाय सार नोंखौ मा होननानै मिथियो। फैलाबाय थायो आबां जाबां सोरखोबा बे फाग्ला बिदिं जायो बे। तो नोंथांमोननि साननायालाय मा बड'लेण्ड टाइगार होननानै बुङोब्ला एबा बड'लेण्ड टाइगारनि इउटिउब चेनेलखौ नायोब्ला नोंथांमोननि ओपिनियना मा एबा नोंथांमोना मा होननानै मिथियो मा होननानै सानो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनाय देलाय आंबो नायथारनि। जोबोर साहस गोनां धैर्य गोनां सासे बर' सिख्ला बिनि भिडिअफोरा जोबोर मोजां जायो। बास गसाय बास बेखौ फोजोबदो आरो जोंनो नांला नेट पेकआ जोबथारो बिसोरनिया। तो बेयो फिसा नंला बुहुत गिदिर जाबाय बे जोंनियाव गैला बेयो निउस चेनेलाव थांखाबाय मोजां गाज्रि पाब्लिकआबो खोन्थाखाबायानो। तो जिखियानो जाया जोङो बड'लेण्ड टाइगार आरो लोगोसेनो MJ एनिथिं बिथांनि प्रब्लेमनि सायावसो जों माखासे बाथ्रा सावरायनो लुबैदों। तो बिदिब्ला जों थांनि। हिजरा इउटिउबारफोरा लेडिस इउटिउबारफोरा भेलुलेस आरो हपलेस इउटिउबारफोरा बे फाग्लायालाय नायखांनोबो रोंमारो नामाब्रा अ गसायालाय बयखौबो नुहुरजोबखायो नङा होमबा सिङाव मा दं सायाव मा दं कुछ भी अच्छा तो कहानिया बिनिफ्रायनो स्टार्ट जादोंमोन रायजोफोर। तो गासै इउटिउबारखौ जुदि हिजिरा हपलेस होननानै बुङोब्ला जों बयबो दुखु मोनखागोन बेयो थारखा। बे बाथ्रानि सायावनो जोंहा MJ एनिथिं बिथाङा मा होनदोंमोन नायना लाग्रोदो। सानगोना सानो नोंथांखौ गोबां मोजां खोथा बुंनोबो रोंगौ बबेबा टपिकआव स्लाइडलि ओंखारो नाथाय बांसिनानो नेगेटिभ थाङोलै ब्रादार नोंना मिसाखौ मा बुंनो। मानो होनोब्ला नोङो बांसिन भिडिअफ्राव मा पलिटिक्सनिल' लाङो पलिटिक्सनि लांबाय मोजाङै लांब्रा। बे खोथाया सैथोखा जोङो मोजाङै नोजोर होब्ला नुयो जे बिथाङा गासै खोथाखौनो पलिटिक्सआव लाङो। दा जेम्सजों गेमस्ट्रीजों दावराव जानायावबो बेयावसो पलिटिक्स लांबाय। माने जाय बिथांमोना जेम्सनिजों सापर्ट थादोंमोन एबा बिथांनि थाखाय बाथ्रा बुंदोंमोन अब्ला गासै माने बिथांनि थाखाय मा बेयो गासिबो BPF सापर्टार एबा बिथाङा गासै खोथाखौ नोंथांमोना चेनेलाव नायबा भिजिट खालामबा नुगोन जे बिथाङा गासैबो पलिटिक्सनि खोथा लाङो आरो गाव UPPLनि जानानै माने गासैखौबो BPF खालामहरनो नागिरो। माने आरिया बुंनो सानदों नामा जे नोंथांनि बे गासै 6000 7000 डिसलाइक खालामनायफ्रा गासिबो BPF होननानै। ओ माय गॉड गजब टुपीबाज आदमी हो। मोजां लामाजों लांना मोजां वेजों माबायदि हो सोरखौबा हासुलागोननो सोरबा हिजरानो सोरबा लेडिसनो मा बेलाय थारैनो मामार आंबो बुजिनो मोनाखै बे बाथ्राखौ। मा बिथाङा नुखाजोब्बाय नामा सोरबा इउटिउबारफोरनिखौलाय सिं सानिखौलाय ओंखायनो बुंलाजोबथारबाय मा सोरनाबा गैमारा नामा। तो बेखिनियाव जोङो नोजोर होबा नुनो मोनो जे जुदि सोरबा सासे एबा गासैखौबो जुदि इउटिउबारफोरखौनो बिदि लेडिस माबा हिजिरा बुंबा
थ' सासे नङा सासेयाथ' रागा जोंखागोन एबा गासिबो रागा जोंगोन दिन्थियाब्लाबो थ' बेथ' थारखा थ' बेखिनियाव एमजे बिथाङा बुंदों जे बिथांखौ डिसरेसपेक्टबो खालामाखै माने बिथाङा बुंदों जे बिथांनि माखासे भिडिअफ्रा मोजां जायो थ' थारैनो माखासे भिडिअफोरखौ जों मोजां नुयो मोजां मोनो बड'लेण्ड टाइगारनिखौ नाथाय गासैखौबो मोननो हाया थ' बे बेलायाव थ' हिजिरा सोरखौबा लेडिस होनबा बयबो दुखु मोनखागोन नाथाय आं समायनाय मोनाखै आरोना बड'लेण्ड टाइगारखौ सासे एफा गिदिर लिडारनि खाथियाव थानानै एबा सासे लिडार महरै मानिजानाय सासे सुबुङा बेफोरबायदि सोरखौबा लेडिस सोरखौबा हासुलागोन एसे थारैनो लाजिथावना बाथ्रा आरोना थ' नोंथाङाथ' सासे गेदेर सुबुं एबा गेदेमा सुबुं होननानै मानना लाथ'बाय जोङो ओमफ्राय सासे गेदेमा सुबुंखौ नायनानैथ' सोलोंखागोनानो ना उन्दै उन्दै जायफोर इउटुबाव फैनो नागिरदों थ' बिथाङाथ' सोलोंखागोनानो बिदिनो बुंगोन अब्ला जागायजेनग्राया सोर जाखो थ' बेनिखायनो आं बुंनो लुबैयो जे सासे गिदिर इउटुबार जानानै जाहाथे बेफोरबायदि राव बाहाया आरो मोजां जागोन आरो लोगोसेनो नोंथाङा सासे गागि सुबुं एसे बोरायबायबो नङा होमबा थ' नोंथाङा बोराय जानानै फोरोंनांगौ नाथाय बेफोरबायदि गाज्रिखौ फोरोंबा बोरै जागोन बेलाय जोंनि बिर जोहोलाव एनडिपिफोरा गोबां गावथारजादों बे बाथ्राखौ जों खोनादों आरो लोगोसेनो माखासेखौ नुबोदों आरो जों दुखुबो मोनो आरो लोगोसेयैनो बिथांमोननि जिउमाया आलो गोजोनै सोरगोआव थाबाय थानो हाथों होननानै आर'ज खालामो अरायबो नाथाय बे खोथाया बेजों मा रिलेटेड दंमोन आरो लोगोसेनो पाब्लिकआ सोंथि सोंदों नोंथांनियाव जे नोंथाङा गसाइ थासान्दियाव बे मानो जायाखै एबा मानो थैनांखो नोंथां गसाइ थासान्दियाव अदालगुरियाव 2008 सनाव बर'फोरा बुथारजादों मुस्लिमफोराबो बुथारजादों बर'फोरनि न' खावजादों मुस्लिमनि खावजादों आरो लोगोसेयैनो बे समावलाय जोंनि बड'लेण्डनि गसायालाय बहा थाङामोन आरो लोगोसेयैनो नों होबथायाखैमोन मानो आरो लोगोसेयैनो बे खोथाया बेजों मा रिलेटेड दङ गोबां करपसन जादों एबसु अफिस गाग्लोबजादों एबसुनि मावथि बिथांमोना बुजादों रायजोफोरा बड'लेण्ड समाजावनो थांनानै बुजादों बड'लेण्डनि खोथाया फैखाबाय जेथिया अब्ला जोंनि माखासे पाब्लिकफोरनि कुइसनखौ गसाइनिसिम दैथायहरनांगौ बिबाना आंनि गसाइ थासान्दियाव एफा गेदेमा एफा गिदिर सुबुं थासान्दियाव दिनैसिम मानो बड'लेण्डआ जाफुङाखै आरो लोगोसेयैनो सोंदों सारबायदि गसाइ थासान्दियाव दिनैसिम मानो डिआर नाब्लाया मानो दिनैसिमबो जेलनिफ्राय गवाखै आरो लोगोसेयैनो सोंदों कारापसननि खोथा इमान जे बुंदों नाथाय दिनैसिमबो माखासे अफिसफ्राव मानो थाखाय दिनैसिमबो 10 थाखा 20 थाखा 1000 500 फाइल बानायनायनि नामाव मानो होनांदों मानो जोबाखै गसाइ बायदि मानसि थानायाव आरो लोगोसेयैनो गसाइ बायदि मानसि थानायाव दिनैसिमबो मानो जोंनि माखासे बर'नि टेलेन्टेड सुबुंफ्रा साख्रि मोनालासिनो MA खालामनाय BA खालामनाय माखासे मानसिफ्रा दिनै बिथांमोना मानो बाहेरायाव हाजिरा खामला मावनांदों आरो लोगोसेयैनो गोबां पाब्लिकफ्रा सोंदों गसाइमोन बायदि थासान्दियाव मानो दिनै जोंनि बर' पाब्लिकफ्रा जोंनि बड'लेण्डआव जेबो खामानि मावनो मोनालासिनो जोंनि बेंगालर चेन्नाइ हायद्राबाद बेफोर जायगायाव थाङै दिनैसिमबो मानो दिनै हाजिरा मावनांदों गुड भेरि गुड बिथांमोना खुसि गोजोनै जुलि जागोन होननानै बिथांमोना जुलि जादोंमोन दिनै मानो थाखाय बिथांमोना बे न'आव मोनसे अदाब बाहेराव मोनसे अदाब मानि थाखाय खुंनांदों गसाइ नों बायदि एफा गिदिर गसाइ थासान्दियाव दिनैसिमबो मानो बेफोरो जोबाखै होननानै पाब्लिकफ्रा सोंदों नाथाय नोंथाङा मानो दिनैसिमबो मोनसेबो रिप्लाइ होआखै आरो बिथाङा बुंनो थाङो गोबां जायगायावनो गाव थानायनि थाखाय बर' हारिया थांनानै दङ आरो लोगोसेनो गाव थानायनि थाखाय BTR सरकारा जादों आरो लोगोसेनो गोबां बुंदों थ' नोंथांनि मोनसे भटजों एबा आं बुंनो सानगोन नोंथांनि मोनसे भटजों जों माब्लाबाबो BTR सरकारखौ देरहासारनो हायाखै होननानै आं सानो थ' रायजोफ्रा मोजां मोनदों रायजोफ्रा मोजां मोननानैसो बेखौ थुख'हरदों जों बेखौ नुनो मोनदों आरो लोगोसेयैनो गोबां खोथा हाबसोनानै दङ थ' बिदिब्ला जोङो हाबलांबावनि सिरि आरो गसाइ मानसिफ्रा सोंबावदों जे नोंथां बायदि एफा गिदिर गसाइ थानायाव दिनैसिम मानो बर' हारिया BPF आरो लोगोसे UPPL होननानै नांलायबाय थायो थ' माखासेयाथ' सारनिफ्रायनो इन्सपायार जानाय नङा होमबा UPPLनिफ्राय जानानै BPFखौ गोबां दावराव दावसि खालामनाय बिनिफ्रायनो गोबां दावराव दावसि जालाङो न'खरसेयावनो गोबां मानसि थायो बेफोरबो गोबां BPF UPL दङ बेफोरनि गेजेरावनो दावराव फैयोनो बबेबा थ' आं बारा पलिटिक्सआव हाबनो साना बारा गोलावबो बुंनो साना नाथाय बेखिनिखौनो बुंनो सानो जे नोंथाङा जे गावखौ इमान गिदिर गसाइ बायदि दिन्थिदोंब्ला अब्ला मानो थाखायथ' बेफोर मानो जाफुङाखै बेसेबां मारिखो मस्लाया रायजोफोर नेक्स्ट टाइम बिनो फैसा खायनो बावनांलाय एकदम मारिबे मोजाङै केस
तो मेन भिडिअनि थांखिया बेसोमोन जे बिथाङा बुंनो नागिरदों जे जे एनिथिं बिथांमोना दाख्लै चिरांनिमोन नामा दाख्लै चिरांनि खैला मैलायाव जानाय दैबानानि कालेक्शन खालामनाय डनेशन खालामनायनि फैसाखौ जादों बेफोरबायदि डिमान्ड खालामदों आरोना तो बिथाङा जुदि गोसोथारमोनब्ला सोंनो हायोमोन जे माबायदिमोन रिसिभा बेखौ क्लियार जायाखै होननानै बिथाङा जुदि सोङोब्ला बिथांमोनाबो मोजाङै निस्सय फिननाय होगौमोन होननानै आं सानो नाथाय बिथाङा जे इमान जे डाइरेक्टलि जाबाय होननानै बुंखाबाय तो निस्सय रागा जोंगोन तो आं जेखिनि जाया बे मोनसे खोथायाव आं मोनसे खोथाखौल' क्लियार खालामग्रोनो सानो जे नंगौ जों मिथिगौ जोङो बिटिआरनि दा गोदान सरकारा बहुत स्पिड होननानै नाथाय ओरैबायदिबो स्पिड नङा जे बे माने रकेटजों समान खारलांनो हानाय बेफोरबायदि केपासिटि गैया बिथांमोनाबो सावरायनांगौ गोबां सावरायनांगौ थायो अबभियासलि माबा मोनसे हेल्प होनायनि सिगां जों बेखौ बयबो मिथिगौ नाथाय जुदि सासे एबा सानै मानसिया जुदि बोलो नांनानै गोसोखांनानै गावनि टाइमफोरखौ लस खालामनानै एबा गावनि बेसेन गोसा टाइमखौ बिनि थाखाय होनानै कालेक्शन खालामनानै बुथुमनानै बिथांमोननिसिम हैनानै बिथांमोननि मेगननि मोदैखौ जे एसेबाबो फुगारनो हानानै जे बिथांमोनखौ जे मिनिहोनो हादों बेयो बहुत मोजांनि खोथा आरो लोगोसे आं अरायबो सेल्युट खालामगोन बिथांमोनखौ मानि थाखाय होननानै बुङोब्ला बिथांमोना सासे बर' बिमानि मोदैखौ थरथिंसेब्लाबो बिथांमोना हुगारदों बिथांमोनखौ दान्दिसेब्लाबो मिनिहोनो हादों तो जिखियानो जाया जोंनो बेखौ बयनोबो गोनांथार मा जायगायाव मा जायो जों बेखौ मिथिया नाथाय गसाइ मोनसे सोंथि नोंथांनिसिम नोंथाङा जे गसायानो जाबाय अब्लालाय नोंथाङा मानो नोंथांनिफ्राय जों दिनैसिमबो नुनो मोनाखै जे नोंथाङा दिनैसिमबो मानो डनेशन खालामनानै बेफोरबायदि जायगाफ्राव मानो होया आरो बिथांमोननि स्क्रिनशटखौ जों नायोब्ला नुनो मोनो जे बिथांमोना गोबां स्क्रिनशट बिथांमोना बेफोरबायदि बुंजानो गिनानैनो बिथांमोना स्क्रिनशटफोरखौ बिथांमोना गावसिनि इउटुब चेनेलाव होनानै होखादोंआनो जिखिनि जे बेसेबां डनेशन फैदों आरो बबेबा भिडिअआवथ' बिथांमोना खोन्थानो हाखादों जे डाइरेक्ट बिदि फैदों होननानै नाथाय सारा बुहुतलै गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे बाथ्राखौसो आं बुंनो सानबाय बे बाथ्रायानो जाहैबाय माने हिन्जाव गोदानखौ जोङो सना रुपा गहेना बेफोरबायदि गानहोआब्ला एबा दख'ना गोदानल' गानहोनानै दोनोबा जों लं थं नुयो होननानै बुंखायो नङा होमबा आदांदां नुयो होननानै थिग बेबायदिनो जिथिया जोङो हिन्जाव गोदान होननानै बुङोब्ला अब्ला जों बिथांखौ माने मोजाङै मोजां समायहोनानै जुदि गहेना माबा माबि सना रुपा गानफबहोयोब्ला अब्ला जोङो निस्सय समायना नुथारखागोन बेयो थार थिग बेबायदिनो जुदि नोंथाङा मोनसे बाथ्रा दिरुनोब्ला मोनसे बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोन मोनसे भिडिअ बानायोब्ला अब्ला बेयाव नोंथाङा रस लजिक पइन्ट बेफोरखौ मोजाङै सोजोबब्ला अब्ला समायना नुयो एबा मोजां जायो अब्ला जों बुजिनोबो गोरलै जायो नाथाय गासै खोथाखौ जे पलिटिक्सआव लांनांगौ आं बेखौ लुबैया जे आं बुंनोबो थाङा जे नोंनि गासै कन्टेन्टआ जिर' होननानै एबा जेबो गेसाव होननानै जों बेखौ जों बुंनो थाङा नाथाय जों माखासे भिडिअफोरखौ आसि थुनानै बुंबाय जाहाथे नोंथाङाबो एसे गिदिर जानानै एसे मोजांखौ सानदो आरो लोगोसेयैनो नोंथांनिफ्रायबो गोबां सुबुङानो इन्सपायार जायो नोंनिफ्राय सोलोङो नाथाय नोंथाङा जुदि सोरखौबा हासुलागोन सोरखौबा हिजिरा होननानै बुंबाय थायोब्ला अब्ला नोंथांनि बैसोआथ' थिनाखै नोंथाङा सासे गेदेमा सुबुं होननानै सानना लाथ'दो नोंथाङा सासे गागि सुबुं नोंथाङाबो बिबान दङ जे सासे जोंनि बर' उन्दै गथ'फोर जाखांबोनाय जायफोर इउटिउबार बेफोरखौ फोरोंलांनो नाथाय नोंथाङा गासै बिथिङावनो नांलायनाय बेफोरबायदि गाज्रि सोरखौबा हिजिरा बुंनाय बेफोर साबजाथावा नोंथांनि खुगानिफ्राय ओंखारजाथावा होननानै आं सानो स' बास दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय आरो लोगोसेनो हायोब्ला नोंथाङा जे गावखौ बहुद जे गसाइ बायदि मानिनानै थायो एबा नोंनि थाखायनो बर' हारिया थांनानै दङ होननानै देखायो अब्ला नोंथाङाबो गुबुन जायगायाव दाब जायगायाव जोंनि गोबाङैनो बेफोरबायदि दैबाना माबा मोनसे जाब्रबबाय थायो अब्ला नोंथाङाबो सासे बर' जानानै बर'नो हेल्प होनो नाजागोन बेखौ मिजिंथिबाय नोंथाङाबो डनेशन खालामनानै होगोन जुदि सोरबा सासे इन्डिभिजुवेल सुबुङा गावनि बेसेन गोसा समखौ हगारनानै गावनि न'खरनि दुखु दाहाखौ हगारनानै गावनि लाजिनाय गिनायखौ हगारनानै जुदि बेफोरबायदि डनेशन खालामनानै रां खांथिंनानै जमा खालामनानै बेफोरबायदि दुखु खस्थ' सहायनानै जुदि बे गोरिब दैबाना जानाय सुबुंफोरनो हैनानै लानाय प्लेनफोरखौ बेफोरखौ मावखांजोबनानैब्लाबो जुदि बेफोरबायदि खेंफोरथि होखांजोबनानैबो जुदि फैसा जानाय बेफोरबायदि नाम होयोब्लाना बयबो गोसोआ दुखु मोनगोन आरो लोगोसेयैनो इयुनाव बेफोरबायदि हेल्प होग्रा बेफोरबायदि माने डनेशन खांथुमनानै सरकारा होयैनि सिगां बेफोरबायदि हैनानै बिसोरखौ मोजां मोनहोनाय बिसोरनि जिउखौ थाहोनाय बिसोरखौ मोजाङै थाहोनाय बेफोरबायदियाबो जुदि बेफोर सासपेक्ट खालामजायोबा एबा बेफोरबायदि बुंजायोब्ला अब्ला आं सानहरदों आरोना सानसे समाव ओरैबायदि जोबलांगोन जे माने डनेशन जाय जमा खालामग्रा बिथांमोनाबो गिनानै
मा मोजां हैबाबो मा मोजां हैबाबो मा बायदिसिनासो बुंजायो फैसा जादों मा जादों अब्ला आंलाय मानो दरखार आंहा आंनि बेसेन गोसा खामानि गैया नामा होननानै बेफोरबायदि मानसिफ्रा गोमालांगोन डनेसन जमा खालामग्रा आरो लोगोसेयैनो जायफोर बिथांमोनाबो डनेसन होग्रा बिथांमोनाबो एसे सन्देह जागोन है बेनोलाय मानो फैसा हरनो बे जागोनसो दा हरा होननानै अब्ला सानना नायदो सोर खहा जायफोर डनेसन खालामग्रा एबा डनेसन खालामग्रायालाय मा लस जानो जेबो लस जाया बिथांमोनाथ' जा फैदों बेखौनो हैफिनखायो नङा होमबा बायनानै आरो गावनि इसेबां हायो होदेरनानैसो हैबावो पाब्लिकनि थाखा जानानैलाय बेसेबां खारनोलै आरो बेसेबांथो जायोनो डनेसनफ्रावलाय बे एसेखिनि फैसाखौ सापर्ट हमना लाबाय दे 10 लाखआनो फैबाय दे सापर्ट हमना लाबाय 10 लाख थाखाखौ जानानै खैदिन थानोलै पाब्लिकनि सावा नाङा नामा एसे बुजिदोलै आदैथ' नङा एसे बुजिहरब्रा गसाय थ' जेखियानो जाया मानो स' आं लुबैयो नोंथांमोना सैथोथिखौ मिथिखाबायानो जानो हागौ थ' बास दिनै भिडिअ एसेयावनो थुंगेबाय फैगौ भिडिअजों थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय